Halo. Ayo. Sudah pernah ini salah. Barizon Syukur Nasionali Zona Dokura Fadli Busantiri Baik menampilkan Bapak Sumutari Bidangku Guare Bulan Jumababari Bababari Samadago Rajan Sinabu Untuk akan damai Bidangku Kuala Jawa Dini ini Gedar Senau Gedar Rubiau Dokter beroleh berprestasinya Dini ini beberapa lalu jadi जोङो गोजान फिरफिला बेरहोदों हयथ' बे गोजान फिरफिला बेरहोनायाव मोनसे गुवार ओंथि हाबनानै थागोन मानो होननानै बुङोब्ला जे दुलाराय बर' माहारियाव गोबाव समनिफ्रायनो माखासे सोमावसारनाय जाबोदों जाय सोमावसारनाया हाथियारजों सोमावसारनाय जादों फारसेथिं गणतान्त्रिक राहायै बा सुबुंनि सोमावसारनाय बे मोननैया जाबाय थादों दा हाथियारजों सोमावसारनाय होननानै बुङोब्ला गोलाव सम जोंनि हाग्रायाव थानानै एनडब्ल्यू होननानै जों जायखौ बुंदों मोनसे समाव BSF बड' सिकिउरिटि फर्स आथिखालाव एनडब्ल्यू नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड दा बिथांमोनहा गोबाव समनिफ्राय हाग्रा बंग्रायाव थानानै बायदिसिना पुलिस मिलिटारिजों नागिरजानानै बिथांमोनजों गावलायलायनानै बा गावथारजानो गोनां जाबोदों बा हाग्रायाव गावनि जिउखौ बासायनो थाखाय हारिखौ रैखाथि होनो थाखाय बिथांमोना सम सम दावहाबो नांबोनो गोनां जादों आरो खायसे हाग्रायाव थानानै बेबायदिनो गावनि न'खरजों न'आव फैनो हायै बेबायदि थासारि दा बे थासारियाव जोंनि हारियाव मोनसे गोजोन गैयै जाबोदों जेराव जोंहा हाथियार दं हाथियारनि नामाव गोबां दाय गैयै सेंग्रा सिख्लाफोरा एनडब्ल्यू नङाब्लाबो एनडब्ल्यू साजायनानै बुथार जाबोदों दा बे मोनसे परिबेस हुलुस थुलुस मोनसे परिबेस जेरै जों बयबो मिथिगौ बर' होननानै बुङोब्लानो मोनसे उग्रबादि मोनसे जाथि होननानै सानना लायो दा बे उग्रबादि बर'फोरनि मोनसे उग्रबादि जाथि होननानै सानदों दा बे दिनै फैयै फैयै थुंगे फैनायनि लामायाव थामहिनबा बर'नि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैगासिनो दङ बा फैबाय होननानै जोङो साननानै लानो हायो दा जोंनि बिदा फंबायफोरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै सरकारनि खाथियाव हाथियार गथायनानै जोंनि बे ओनसोलाव अराय समनि थाखाय जोंनि बे बड'लेण्ड हालामाव अराय समनि थाखाय मोनसे गोजोन थासारि लाबोगोन आरो बेजों लोगोसे गोजोन फैब्ला मोनसे दावगानाय फैगोन लोगोसे फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन सोमावसारारि आफाद हान्जानि दैदेननायाव जोंहा मुभमेन्टआ सोलिबाय दंमोन दा बेनि थाखायबो समाजाव माखासे बिथिङाव खामानि मावनाय दांनाय माखासे बेग जानो गोनां जायो थामहिनबा ससाइटिया मोनसे आनरेस्ट अबस्थायाव दङ होननानै जोङो मिथिगौ बे आनरेस्ट अबस्थाया दिनैनि बे समाव फैयै फैयै मोनसे गोजोन बुब्लियाव जाय गोजोन बुब्लियाव जोङो बयबो मोजाङै जानो लोंनो हायो लेखा फरायनो हायो बे मोनसे थासारियाव फैगोन जोंहा थामहिनबा दिनैनि बे एकर्डनि गेजेरजों दिनैनि मोनसे एकर्ड जाना थांगासिनो दङ 3 बाजियाव जागोन होननानै जोङो खोनानो मोनो दा दिनै फुंबिलिनि 10 बाजियावनो जानो गोनांमोन नाथाय 3 बाजियाव जासिगोन दा बे एकर्डनि गेजेरजों जोङो बर' फरायसा आफादा मोनसे मिजिंथिदों जाहाथे समाजाव मोनसे अराय समनि थाखाय गोजोननि बारहावा बारो बेखौ जोङो मिजिंथिदों आरो